इस्टार्न पेराडाइम बर'आव नोंथांमोनखौ बरायबाय आं निशा बरगयारी। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भुटाननि राजा जिगमे खेसर नामग्याल वांचुक बिथांखौ भारतआव मावख'आरि दावबायफैनायाव आसामनि गुवाहाटी नोगोरमानि बिरखं गाथोनाव बरायो। बिथाङा भारतआव 3 नबेम्बरनिफ्राय 10 नबेम्बरसिम 7 साननि हाबाफारि लानानै मावख'आरि दावबायफैदों आरो सान 3नि थाखाय आसामावनो थागोन। जिगमे खेसर नामग्याल वांचुक बिथाङा गावनि दावबायनाय हाबाफारियाव भारतनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौबो लोगो हमनो थाखाय थिरांथा लादों। बिथाङा एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्टार आरो भारत सरकारनि सिनियर अफिसियेल्स फोरजों माखासे हायुङारि जाहोननि सायाव सावरायनो थाखायबो लिंहरजादों। आसामनि केबिनेटआव भुटानिस थागिबि फरायसाफोरनि थाखाय रायजोनि मेडिकेल कलेजफोराव रिजार्भेशन सिट्सनि थाखाय 1 नबेम्बर खालारखालि राजा फैनायनि सिगांनो गनायथि होयो। बिथांनि दावबायफैनायनि गेजेरजों जिअ'पलिटिकेल गोनांथिजों लोगोसे बावैसो सिगां चीननि नाजानायाव भुटान हादोरजों राजखान्थियारि सोमोन्दोखौ गोख्रों जानायजों लोगोसे बेनि गोनांथिफोरखौ मिथिनो हायो जाय भारत हादरनि फारसे सांग्रांथि लाबोदों। 2017 मायथाइयाव डक्लामाव जानाय जाथायनि उनाव चीन आरो भुटान मोन्नैबो हादरा दाबि खालामनाय बे मोनथाम हादोरजों नांजाबनाय सीमा ओनसोला भारत आरो चीननि गेजेराव सोमजिनाय मोनसे सीमायारि जेंना। बे जेंनानि थाखायनो बै समाव भारत आरो चीन हादोरनि गेजेराव दावहा सोमजिनो नागिरदोंमोन आरो दा बियो भारतनि थाखाय मोनसे साननो गोनां खोथा जानानै फैदों। बे स्टेन्ड अफ जाथायनि उनाव चाइना आरो भुटाननि सोमोन्दोआ साबसिन जादों जायनि थाखाय बे दावबायनायफोरखौ भारत हादरनि सिन्थाफोरखौ गोजान खालामगोन आरो भारत भुटान मोन्नैनिबो हादरनि सोमोन्दोखौ गोख्रोंसिन खालामनायनि मोनसे खाबु महरै नुनो मोननाय जादों। आरो बे जेंना गोनां सीमा ओनसोलखौ भारत हादरनि थाखाय स्ट्रेटेजिकली इम्परटेन्ट जायगा साननानै लानाय जायो। बे दावबायफैनायजों ओनसोलारि रैखाथि आरो राजखान्थियारि बिथिङाव जुजिनो थाखाय गोनांथार आगान लानाय नुनो मोनदों। राजा जिगमे खेसर नामग्याल वांचुकनि आसाम आरो भारतआव दावबायफैनाया मोन्नैबो हादरनि गेजेराव खाथिसिन सोमोन्दो लाबोनायखौ मिजिंथिदों। लोगोसे भारतआ जारखुंथाय आरो रैखाथिनि फारसे फोथायहोनाय सोमोन्दो लाखिनो हादों। थार आरो अनाफारि खौरांनि थाखाय जोंनि चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम।